जेबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननाय जाबाय। एक्सुअलि जों दाखालि मास मोनथामसो नङा बे जानुवारि मासाव जोंना निदान होननांगोन बर' जाथिनिनो निदान माब्रै सोरनियावबा हाथियार मोनबाय सोरखौबा हारिनि बाथ्रा बुंनायाव दिनैहाय जोंनि चिरां आरो क'क्राझार बेबो दिनैहाय गुबुनजों लांजानायनि बारै माखासे बाथ्रा बुंनायावहाय बिथांमोनाबो बोखांजाबाय आरो सरि क्षमा खालाम सोरबाया दिनै माखासे स्टेटमेन्ट होनायाव मिस्टेक जानायावहाय हयथ'बा बायदि रोखोमनि थाखाय जियाल'बो थांबाय बा हमजाबाय दासिमबो बिथांमोना कास्टडियावनो दङ रिमाइन्डआवनो दंबाय थायो। ओमफ्राय फैयै आरोबाव मा जाबावबाय गोदान आफाद ओंखारनायनि नामावबो जोंनि बर'नि गेजेराव गोदान आफाद ओंखारनाय बिनिबो बिसिबां हुलुस थुलुस आसामिस निउसफोरखौ जों नायोब्ला मालाबा बागदावखांलायो ओरैबायदि गिदिर होनानै होयो बर'आ माने ओरैबायदि गाज्रि आखुनि बर' जाथिया बे टाइपनि साइसआव लांबाय थादों। खिन्थु होग्रायाथ' होखागोन बयबाबो होखागोन निउसफोरावहाय बा गिदिरखौनो होखागोन। बर'नि पर्टेलाव जों बाराखौ नुनो मोनाखै खिन्थु आसामिसफोरा जों बर'खौ माबायदिहाय गादबना दोननो नागिरदों बिनि फारसेसो सिन्था खालामनाया मोजां। पलिटिकेलि होन नों बा गासैबो बिथिङावनो होन पलिटिक्सआवबो जों बर'खौ माबोरै गादबनानै दोननो नागिरदों आरो पलिटिसियानफोराथ' गादबखाबायानोसै जोंनि बर'फोरखौ आरोबाव ओमफ्राय मा पाब्लिकफोराबो जायफ्रा निउस सालायो एसामिस निउस बिथांमोनाबो मा जों बर'खौ गादबना दोननो नागिरो आरो सोर खालामबावनो नागिरदों प्रसासन बिसोरबो जों बर'खौ ओरैबायदि गादबना दोननो नागिरदों बेफोरनि बिथिङावनो नायोब्ला जोङो एसे साननो गोनां जानानै फैदों। मानो होनोब्ला रासिन जों साननो गोनाङा नैबे गोदान आफाद दानायनि जिहेतु राइटिं पेड ओंखारनाय बे राइटिं पेडआव बा प्रेस मिट होनायाव बैफोर माखासे सोदोबफोरखौ नायोब्ला बेयो फेक बायदिसो सानो आरोखि नंखाय बाखाय बानायनानै बेबायदि गोदान आफादनि नामाव जों बर' रायजो राजा पाब्लिकफ्राथ' सोरनिबा थाखाय आबादसो होननानै बुंजायो। मानो होननानै बुङोबा दा गोदान आफादनि नाव गावनो मोनथाराखै नालाय बोसोरनैसोआथ' फेक इनकाउन्टार बोसोरसेयाव खनसेयाव सानै जादों खिन्थु बिनि उनावहाय बिराद खम जादोंमोन। दिनैहाय आरोबाव बे आफादनि नामावनो नों आंखौ नंखाय दायाव गावनो नागिरबाय थादों खारन जोङो आबादसो जानानै दं बैसोरनि थाखाय बियो सैथो जानानै दं। आंल' नङा सोरबा सासेयाबो आबादा बेनो नोंखौ गावगोन नोंनि आखाइयाव गुबुन मोनसे जिनिस गारनानै दोनगोन अब्लानो बिसोरनि थाखाय रेंकआ बारायहोयो बा गिदिर जाहोयो। सोरबाया जेब्ला NDFB आफादा मोनब्रैबो मोनसेनि उनाव मोनसे हाग्रायाव थानाय समावहाय गबिन्दनिफ्राय आर जाबाय आर जाखांनायनि उनाव एस जाबाय बे मोननै मोनथाम फेक्सन जानायावहाय सोरबा इण्डियान आर्मिया गल्ड मेडेल बा माबा माबि मेडेल मोनलाजोबलांजोबदों बावहाय जोंनि BTCआव फैनानै होमबा जों आबाद जाहैदोंना जाहैयाखै बिसोरनि थाखाय आबादसो जाहैदों। जाय हक जेखियानो जादों गोबां जोंनि गेजेराव एना एनिया बारा नालाय गावजों गावबो ओमफ्राय पलिटिसियानफोराबो गावजों गावबो गोरोबलाया नालाय खोथा बाथ्राफोराबो सिन्था धारा खालामलायाबो नालाय एसेबो सोरबाया सोरखौबा बुंबाय थागोन सोरबाया सोरखौबा सासेखौ बुंगोन बेबो खिन्थु बे सोरबा पलिटिसियान आसामनि पलिटिसियानफोरनिसो लाब बेनिफिट जानानै दङ। सोरखौबा UPPLखौबो फिदिंना दोनदों बे BJPआनो BPFखौबो फिदिंनानै दोनदों नैबे BJPआनो खिन्थु फैयै मा खालामनो नागिरदों जोंनि BTCखौबो जेखिनि पलिटिकेल पावार बा जोंनि सोरबा UPPLआनो था सोरबा BPFआनो था बिसोरनि पलिटिक्सनि जिथु खुंथाय बेखौ BJP सरकारा लानो नागिरबाय थादों आरो बिसोरो लागोनबो
नोंनि बर'आ जुदि खौसेथि बर' पाब्लिकफोरखौ दिनै खौसेथि गैया होनना बुंनो हाया बर' रायजो राजाफ्रा गासैजोंबो दङ नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जमा जालायनो हाया मालाबाबो मोनसे मिटिङाव ज' जिरायलायनो हाया आनखि माहारियारि आफादफोराबो दिनै जयैनो मोनसे टेबोलावनो जिरायलायनो हाया आरो रायलायलायनोबो हाया सोरबाया लिंहरोबा सोरबा सासेया थांनो हाया बेफोरबायदि जाय हक बेफोर बाथ्रायाबो थांबावबाय आं सिम्पलै मोनसे बाथ्राखौ बुंबावनो नागिरदों दिनैनि बे खुंथायाव थानाय बिथां प्रमद बर' बिथाङा सोरबा दावराव देख्रेबानो जा सोरबा एक्स नैबे एमएलए आनो जा सोरबा नैबे कन्ट्रेक्टर एस'सिएशननि प्रेसिडेन्ट बिक्रम दैमारियानो होन बिथांमोननि बारै नोंथांमोना एसेबो माबा खालामनो हायाखै नामा बिबोथ' सोरबा सासेनिनो फंबाय बा सोरनिबा सासेथ' बिदा बिबो खिन्थु रायलायनायाथ' नों आं बायदि रायलायनायानो नों बर'आनो ओंखायनो आं सानो दिनैनि बे जायफ्रा खुंथायाव थानाय नोंथांमोना हानायमानि जों नोंथांमोननि सायावथ' गोबाङानो बुंगोन नोंथांमोननि सायाव गोबाङानो बुंगोन गोबां लिडारफ्रानो नोंसोरखौ रायगोन जोंबो बुंगोन जेसेबां ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोर दङ बिथांमोनाबो नोंसोरनि सायाव बुंगोन खिन्थु नायनांगोन साननांगोन ओरैनो जानला मानला सोरखौबा धमकि बा बोखांनो नागिरनाय बा माबा होनाय आंथ' बहुत बार खोनादों इनडाइरेक्टलिनो बहुत बार बाथ्रा खोनादों खिन्थु थेवबो जों हारिनि जानानै बाथ्राखौ बुंलांबाय थागोन आरो बुंबाय थागोन थ' दिनैनि बे खुंथायाव थानाय बिथां प्रमद बर' CEM बिथाङा बुंदोंमोन सानसे समाव जाख्ल'नायाखौ जों बोखारगोन होननानै गुस्लायनायनि नामावहाय नाथाय दिनै निउस पर्टेलफोर बायदियाव जों माखौ नुहुरबाय थादों लासिंसिं 2-3 हाजारनि बाथ्राफोरखौनो जों दिनैहाय ओंखारलायबाय थादों आंनियावबो अभार फनाव फैबाय थायो मानि फैयो नैबे मोनसे गभर्नमेन्टनि सरकारनिफ्राय होनाय न' बावहाय चेयारमेनफोर बा सोरबाया 2-3 हाजार सोरबाया 5,000 लादोंनो सोरबा 4,000 लादोंनो मथा मथथे लादों आरोखि बिनाया अभार खोनादों आं बेखौ भिडिअ खालामनो गोसो गैयामोन खारन बेबो BCDC चेयारमेनाबोलाय माजोंथो खारगोन बेबो एसे एनै थाव खरसनि नामाव बरनखागोन लाखागोन एसे एनै खिन्थु CEMआनो बुंथारनानै दोनबाय जेला सोरथो होनाय खारन जों आवगोलनिफ्रायनो बेफोरबायदिखौ जोङो मोनबोबाय थादों होबोनांबाय थादों टेबोल मोनफ्रोमबो जों फैसा होबोनांदों आरो दाबो जुदि BCDCनिफ्रायनो जुदि लायोब्ला बोरै जाबावगोन होयै आंगायबोबाय होसे होनानैबो दिनै मोनाखैमोन फैदों जों बेसेबांबा बोसोरनि उनाव 4 बोसोरनि उनाव बा गंसे न' मोनदों गैयैफ्रा दिनैहाय जाय मादैया बुंदों माइ महनसेयाव बेसेबां दाम मोनो माइ महनथामसो फाननानै जोङो हरदों होननानै बुंदों बेफोर नंखाय नङा बेफोर सैथो बाथ्राखौ बुंगोन खारन गामिनि सादा सिदा मानसि रावखौबो थगायफेरि मानसि गोजा बेफोरबायदिनो निउस पर्टेल आं इउटिउबाव लाबोबावाखैसो गोबां बुस्थुखौनो लाबोआखै आङो बेफोरखौ लाबोयोब्ला प्रमद बर'आ लाजियो खारन प्रमद बर'आनो बुंखानाय जिहेतु जोंनावहाय जाख्ल'नाय गैयै खालामगोन होननानै जाख्ल'नाय गैयै खालामनो हाया नों हानाय नङा मालाबाबो हानाय नङा आरो जाख्ल'नाया बारासो जागोन बियो मोनसे स्टेप बाय स्टेपसो जालांगोन नों जाया सोरबा सासेयाथ' जाथारगोन ना नोंनि डिपार्टमेन्टआवबो नों जायाखै सोरबा सासेयाबो जागोन खिन्थु नोंहाबोथ' नोंनि न'नि उन दरजाखौथ' खुला ना नोंनाबो बेफोरबायदि नोंनि जानायखौ नुनानैसो बै गाहायनि जायखिनि चेयारमेनफोर दं बिथांमोनाबो उफाय गैया BCDC चेयारमेनफोरखौबो जों बुंनानैबो लाब गैया खारन जोंना खर'आवनो जादों BCDC चेयारमेना मोनथिगौ जे CEMआबो जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो इनडाइरेक्टलि माखासे बुस्थुखौ लायो ओंखायनो जोंबो इनडाइरेक्टलि माखासे बुस्थुखौ लागोन थ' लोगोफोरा भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोदोंमोन बावहाय जुदि गाज्रि खोथा जुदि बाहायदोंबा गाज्रि सोदोब बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि